जायफोरानोखि पास जाबाय बिथांमोनाथ' मोनखाथारसिगोन साख्रि जाखाबाय सोरबाफोर हाबा जायाखैब्लाबो हाबा जानो हासायगोन दा बाथ्राया जाबाय मा जायफोरानोखि टेट पास खालामनो हायाखिसै पास खालामगोन आं टेट पास खालामगोन टेट पास खालामनानै जायखिजाया राहायै आं साख्रिखौ लाखाथारगोन खुलुमबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरबाय बयनिसिमबो आरो जायफोरानोखि थांनाय 2021 मायथाइनि टेट आनजादाव मोजां रोखोमै पास जालांबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो जायफोरानोखि टेट आनजादाव उथ्रिनो हायाखिसै बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरबाय जाहाथे नेक्स्ट टाइमाव बिथांमोना मोजां फरायनानै मोजां नाजाथाबनानै टेट आनजादखौ मोजां पारसेन्ट लानानै पास खालामनो हागोन बेनि थाखाय आं बिथांमोननिसिमबो गसाइनियाव आरज गाबहरबाय दिनै जायफोरानोखि पास जानानै जाबाय बिथांमोननि थाखायथ' साख्रि मोननाया खाथांखासै मानो होनोब्ला आसाम सरकारा बावैसो 9354 पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय हगारनानै होबाय जायफोरानोखि पास जाबाय बिथांमोना अलरेडि एप्लाइ खालामनो हानायनि मोनसे गोहो फैबाय बिथांमोना एप्लाइ खालामबानो साख्रिखौ मोनखाथारसिगोन बेबो नङा जायफोरानोखि हायार सेकेन्डारियाव मार्कआ मोजां जायफोरानोखि DLED आनजादाव बा BEd आनजादाव मोजां पास खालामना नाम्बार मोनदों आरो जायफोरानोखि टेटआवबो मोजां पारसेन्ट मोनदों बिथांमोनासो साख्रिखौ मोननो हागोन मानो होनोब्ला थांनाय 2019 मायथाइयावबो माखासे बिबांनि टेट पास जानाय दङ आरो नैबे 2021 मायथाइयावबो माखासे बिबांनि मानसिफोरा टेटआव पास जाबाय जिहेतु नैबे 9354 पस्टब्लाबो जोंनि बर' मिडियामफोरनि थाखाय LPआव अनलि 90 जन आरो MEआव अनलि 16 जनल' आरो मोनसे गिदिरथार बाथ्राया जाबाय मा 9354 पस्टआव जोंनि BTR ओनसोलाव गैया जोङो जुदि साख्रिखौ मावनो नांगौब्ला जोङो बहा BTRनि बायजोआव थांनांगोन जेरैहाय धेमाजियाव मोजां पस्ट ओंखारदों 29 आरो गवालपारायाव 38 थिग बिदिनो गुबुन बरपेटा नलबारि सनितपुर बेफोरबायदि जायगायाव जायफोरावनोखि बर' फिसाफोर दङ बेफोरबायदियाव एसे एनै पस्टफोरा ओंखारदों नाथाय बयनिख्रुइ बांसिनानो जाबाय धेमाजि आरो गवालपारा जायफोरानोखि यां जेनेरेसन जायफोरानोखि एखेबारे साख्रि नांथारगौ होननानै सानदों बिथांमोना गवालपारा आरो धेमाजियाव थांनानै एप्लाइ हैब्ला हयथ' बिथांमोना साख्रिखौ मोनखाथारसिगोन नेक्स्ट इयार जायखिजाया जियानो जादोला जोंनो जिउआव थांनानै थानो थाखाय जायखिजाया फिसाहै फेमिलिखौ खुंलांनो थाखाय जायखिजाया रोखोमनि फिसाहैब्लाबो सरकारि साख्रि मोनसे मोनोब्ला जोंनि गोसोआव गोजोननाय फैयो मानो होनोब्ला मोनसे सिकिउरिटि जायो सरकारि साख्रि थायोब्ला जायखिजाया राहायै आङो गावनि जिउखौ सालायलांनो हागोन खोब लाक्जारियास लाइफ नों खुंनो हानाय नङा सासे मास्टार जानानै जायखौ गोसो बेखौनो बायनो हानाय नङा गारि गुरा नों फिदिंनो हानाय नङा बिल्डिं लुनो हानाय नङा मालायफोरबायदि गिदिर थिकादार गिदिर पलिटिशियानफोरबायदि गोजौ बिल्डिं नों लुनो हानाय नङा नाथाय जायखिजाया सिम्पल गावनि लाइफखौ गावनि न'खर फिसा-फिसौखौ मोजाङै फोरोंलांनो हानायनि नोंहा मोनसे सुबिदा जाना फैगोन ओंखायनो सरकारि साख्रिखौ नागिरो नाथाय जों मानसिफ्रा मा जायो सरकारि साख्रि नागिरनाय समावसो LPनिब्लाबो जागोन जायो MEनिब्लाबो जागोन जायो नाथाय जेब्ला मावखांगोन मास मोनसे मास मोननै बोसोर मावफ्लांगोन बिनि उनाव जोङो अलसिया जालाङो जों बैफोर साख्रि नांगौ समाव मा साननाय दंमोन जायखिजाया राहाय मोनबाबो हाग्रा गेजेराव मोनबाबो मावगौमोन हाजो खर'आव थांनानै मोनोब्लाबो मावगौमोन होननाय साननायफोरखौ जोङो बावगारलाङो जेब्ला जोंनि आखायाव एसे फैसा फैयो दा बेफोर जाहाथे जाया बेखायनो आं नोंथां बयनिसिमबो आंनि गुरै आरज जोंबो गोजाननिफ्राय फैनानै उदालगुरिनिफ्राय फैनानै क'क्राझार जायखिजाया हाग्रा गेजेराव मावनानै दंफैयो जोंबो मालाबाबो साना बे जायगानि गथ'फोरा आंनि नङा आंनि जायगानि गथ'फोरासो आंनि जों जेरावखि थाया मानो मास्टार हिसाबै जेरावखि थाया मानो जों मास्टारनोखा नोंनि गथ'आनो जा बैनि गथ'आनो जा आं गावनि गथ'आनो जा जों मास्टार हिसाबै मास्टारनि बायदि खामानिखौ मावब्लासो जोंनि हारिया जौगागोन आं बेखौ सानो बिदिब्ला आङो मोनसे नेक्स्ट टपिकआव फैनोसै
दा जायफोरानोखि पास जाबाय बिथांमोनाथ' मोनखाथारसिगोन साख्रि जाखाबाय सोरबाफोर हाबा जायाखैब्लाबो हाबा जानो हासायगोन सोरबाफोर माबा मोनसे न' लुनो सानदोंब्लाबो सोरबा बाइक लानो सानदोंब्लाबो हाखाथारसिगोन बिसोरो मास मोनसेयाव हाया मास मोननैयाव हाया 6 मासनि उनावथ' बिथांमोना हागोन गावनि लुबैनायखौ सुफुंनो हागोन हाखाथारसिगोन दा बाथ्राया जाबाय मा जायफोरानोखि टेट पास खालामनो हायाखिसै बेसेबांबा गोबावनि मोनसे साननायमोन बियो टेट पास खालामगोन आं टेट पास खालामगोन टेट पास खालामनानै जायखिजाया राहायै आं साख्रिखौ लाखाथारगोन साख्रिखौ लाखानो हायोब्लासो आंनि न'खरा मोजाङै सोलिसिगोन साख्रि मोनब्लासो आंनि माइना बेयाव सोलिगोन साख्रिनि अनगायै मास्टारनि अनगायै आंनि माइना जेरावबो खाथिया आं बिजनेस खालामो बिजनेसावबो जाया आं खामानि मावनो थाङो खामानियावबो जाया कम्पानियाव खामानि मावो कम्पानियावबो जाया आं मास्टारखौनो जागोन मास्टारानो जानांगौमोन बेफोरबायदि साननाय माखासे मानसि दङ जोंनि फंबायमोन दङ जोंनि बिनानावमोन दङ माखासे फंबाय बिनानावमोना आं जेब्लासिम साख्रि जाया अब्लासिम आं हाबा जाया आं जेब्लासिम साख्रि मोना अब्लासिम आङो जायखिजाया डिसिसनखौनो लाया बिदि साननाय माखासे फंबाय बिनानावमोन दङ दा बिथांमोना जुदि टेट आनजादाव उथ्रिसारनो हायाखैब्ला बिसोरनि गोसोआव निस्सय माखासे बिबांनि दुखु मोनखागोन जोंबो जादोंमोन जेब्ला जों साख्रि नागिरदोंमोन मोनाखैमोन फुङाव उन्दुनानै सिखारनायनिफ्रायनो सानोमोन आं माब्ला साख्रि मोनगोन आंनि लाइफआनो जानाय नङा जेब्ला आं साख्रि मोनाब्ला थिग बिदि साननाया जोंनियाव मानसि हिसाबै मेच्युर्ड मानसि हिसाबै साफ्रोमनियावबो फैयो नाथाय आं बिथांमोनखौ बुंनो नागिरदों आंनि फंबाय बिनानावमोनखौ बुंनो नागिरदों आंबो नोंसोरनि बैसोआव बिदि जायोमोन जेब्ला आं साख्रि मोनाखैमोन जेब्ला आङो कम्पानियाव खामानि मावदोंमोन जेब्ला आङो जायखिजाया खामानि मावबाय थादोंमोन आंनि गोसोआबो फिक्स जायाखैमोन आंनि गोसोआ अनलि साख्रि नांगौ आच्छा साख्रि नांगौथ' नोंथांनो साख्रि मोनगोन जेबो सिन्था खालाम नैबे खेनसेयाव टेटखौ आनजादखौ पास खालामनो हायाखै बेनि नङा दे नों टेटखौ मालाबाबो पास खालामनो हानाय नङा नोङो नैबे समाव फरायनो सम मोनाखैबो जानो हागौ नोंनि देहाया उसुबिदाबो जानो हागौ नोंनि न'खरा नोंखौ फरायनानै इनभारमेन्ट होनो हायाखैबो जानो हागौ नोंनि खामानिया फरायनानै इनभारमेन्ट खालामना होनो हायाखैबो जानो हागौ बेनि थाखायनो नोंथाङा दिनै पास खालामनो हायाखैसै बेनि थाखायनो नोंथाङा साननाङा जे आंहा टेलेन्ट गैया आं माब्लाबाबो टेटखौ पास खालामनो हानाय नङा देग्लायनो मानसिफ्रा लाखाजोबसिगोन साख्रिखौ आं गाबोन मोननाय नंला बिदि नङा दासिमबो गोबां सम दं बर' मिडियामाव माखासे पस्टफोरा गोग्लैसोनानै दङ दासिमबो मास्टार्स होसोनाखै माखासे फरायसालियाव जों मिथिगौ जों मावबाय थानाय मानसिखाय जों मिथिगौ माखासे फरायसालिफोराव जिर' टिचारानो गैया माखासे फरायसालियाव सासे मास्टारफोर दङ माखासे क'क्राझारनि माखासे फरायसालिफोराव टेटनि मास्टारफोरा हेड मास्टार जानानै दंफैयो दा बिदियाव नोंथांमोना सम दङ नोंथांमोनाबो नेबाय था नाजाबाय था नेक्स्ट टाइमाव आरो होगोन होननाय खोनादों दा बेनि थाखाय प्रिपेयार खालाम आरो जायफोरानोखि बैसोआ थांबाय होनना सानबाय जायफोरानोखि हानाय नंला होनना सानबाय बिथांमोना मास्टारखौनो मावनांगोन साख्रिखौनो मावनांगोन बेखौ माब्लाबाबो दासान साख्रि मावोब्ला जों मा मोनगोन लिमिटेसन मास्टारालाय मा मास्टारनि अनगायैबो माखासे थाखा खामायनो हानायनि राहाफोर जानानै फैबाय जों साख्रि लानायफोरा फिसा मोनसे न' लुनानै सासे बा सानै गथ'खौ फरायहोनो हायो बेनि अनगायै जों जेबो खालामनो हाया ना सोरखौबा न'खरनि बिदा फंबायखौ मोजाङै जाहोनो हायो ना बिमा बिफाखौ मोजां जाहोनो हायो रावबो साख्रि मावग्राफोरा न'खरनि बिमा बिफा न'खरनि फंबाय बिनानावमोनखौ मोजाङै जाहोनाय नुनो मोना बदनाम जायो लास्टाव जाहोआ गोदोबा मोजांमोन न'आव थानाय समाव मोजांमोन दा गैला जाहोला साख्रि मोनबाय नालाय हारसिं थांबाय हाबा जाबाय नालाय हारसिङै जाबाय बिदि जोंनियाव बदनाम जाफैयो खिन्थु मा साख्रिखौ जाय मावदों बिसोरसो मिथिगौ जायफ्रानोखि साख्रि दंना बिथांमोना जेसेबांखि मोना मानो दिनै 30,000 मोनदों गाबोन 40,000 मोनगोन समफोर 50,000 मोनगोन
आरो सोरबा 1 लाख 1.5 लाखबो मोननाय दङ 1.5 लाख मोननायाबो बिदिनो जों 30,000 मोनग्रायाबो बिदिनो 40,000 मोनग्रायाबो रावनावबो थोआ गंसे न' बानायनो थाखाय लन लादोंमोन लनावनो खावसे स्लिम दानजालाङो जेब्लानो सम जायो थिग बेबायदि ओंखायनो दा नुनाय बायदिब्ला जायफोरानोखि प्राइभेट सेक्टराव खामानि मावग्रा दङ जायफोरानि गावनि बिजनेसखौ रान खालामदों बिथांमोनखौसो नांगौबानो लाक्जारि कार नांगौ बायदि न' बानायनानै नुनो मोनदों ओंखायनो जायफोरानोखि पास खालामनो हायाखै साख्रि मोनला साख्रि मोनाबा आङो लाइफआनो गैला बिदि माब्लाबाबो दा सान साख्रि जायफोरा मोनदों बिथांमोना लिमिटआवनो थानांबाय जायफोरा पास खालामनो हायाखै नोंथांमोना आरो बेनिख्रुइ साबसिन मोजां साननो हानायनि नोंसोरनियाव पावार दंसै दायो नोंथांमोननि लाइफखौ नोंथांमोनानो दैदेनलांनो हानायनि पावार दंसै जोंहा जायफोरा साख्रि मावदों सरकारा मा थिनो बेखौसो मावनांगोन सरकारा बेसे दरमा होयो बेखौ लानानैनो जोंहा गोजोननाय लानांगोन नाथाय नोंथांमोना बिदि नङा दिनै 1,000 थाखा मोनदों गाबोन 2,000 मोनगोन गाबोन समफोरनो बिदिनो बाराय नोंसोर सानसे समाव गावनि गोसो बायदि खामायनो हागोन ओंखायनो माब्लाबाबो दुखु दाजा नैबे मास्टारखौ हायाखैबानो नोंनि जिउआ जेनबाय बे नङा माब्लाबो दाजेन आंनि फंबाय बिनानावमोना फन खालामनानै बुंदों आंहा हायाखिसै मा खालामनो हामगोन मास्टार जानायानो जिउनि जोबथा खामानि नङा साख्रि मावनायानो नोंनि जिउनि जोबथा खामानि नङा माखासे खामानि दङ मोजां खामानि नोंथाङा सायख'नो नांगोन नोंथाङा बै खामानियाव गोसो होनानै मावनांगोन लाइफआ अट'मेटिकलि जौगालांगोन नाथाय जोंफोरनिया बे बेन्दोंआवनो थाबाय थागोन ओंखायनो दुखु दाजा जायफोरा होनो गोसोबाव बिथांमोना नेक्स्ट टाइमाव होदो जायफोरा होनो गोसो गैया गावनि खामानियाव जबरदस्त मावनानै लाइफखौ सेट खालाम जायफोरानोखि साख्रि मोनबा हाबा जागौमोन होनना सानदोंना बिदि नङा मोनाब्लाबो हाबा जानांगोन बाय